Ini good news. Semla Basuntari Civil Hospital dंफैयो काजलगावआव मानोना जोंहा दिनै गोदान आलासि मोनदों ना गियाननि आगै मोनदों जोंहा जोंनि बाजैमोन बिसोरो फिसाला सासे मोनबावबाय मालाय ओंखायनो जों नायनो फैदों नुखांबाय जोङो ना नुखांबाय जों ना ना दे जोंना जोङो आगै गोदान नायफैदों काजलगावआव मानोना थामिथा मोनहा माने जोंनिया बाहागिनि आदा बेहा फिसाला सासे मोनबावबाय बियो थामथि गथ' मोनबाय मालाय फार्स्टआ जाहैबाय फिसाजो सासे थामिथा बिनिफ्राय सेकेन्डआ जाहैबाय साइमन बसुमतारी आरो दानिया नै दिनै फुङावनो सासे फिसाला मोनबावबाय बिराद समायना जों बेखौ नायनो फैबाय गियानबो ना दा बिदिब्ला जों आसा खालामो बिसिनि न'खराबो मोजाङै जालाङो साथाम फिसाफोरखौ लानानै जाहाथे गोजोन न'खर संसार खुंलांनो हायो जों बेखौ इसोरनाव आर'ज गाबबाय आरो जाहाथे उन्दैयाबो गाहामै गाहाम मोजां देहा लानानै देरबोयो बिनिफ्राय जों गियानाबो गेलेनो लोगो मोनफैलायबाय सासे ना जोंनियाव गियाना उन्दैसिनमोन नाथाय नै दिनैनिफ्राय गियानाबो आगै गोदान मोनबाय ना गियाना उन्दैसिन नंला ना बाबा ना गियाना उन्दैसिन नंलालै ना गियाननिफ्रायबो आगै गोदान सासे मोनबावबाय जोंहा दिनैनिफ्राय ना दा औ गियाना देरसिन जाबाय उन्दैसिन नंला दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन Coba. खांदेमा बिफां दं बाहाय ओंखायनो फिथाइखौ थाइनैसो लाबाय जों जानो होननानै थाइनैसो लाबाय जासिगोन प्लास्टिकसो प्लास्टिक गैया नामा माबा लाबोनाय प्लास्टिक दं मेथाइ लानाय दं नामा मेथाइ लानाय दं नामा हाना हायाबो बे बासायगोन ओइ naibiba nhiều cọp lắm nhỉ sao vậy các bạn